दायनिगिरिया साजा मोनगोन रावबो बारग'आ आरो बेनि सायाव जोङो नायबिजिरगासिनो दङ आरो सोर लिरमारदों बेखौ जोङो संदानगासिनो दङ। 19थि चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि दिनैनि बे गेवलां मेला बियो मैयानिफ्रायनो जादों हाबाफारिया। मैया खन्थाइ आद्दामोन, दिनै गेवलां मेल। बे हाबाफारियाव ओरैनो थुनलाइखौ मोजां मोनग्रा हिसाबै थुनलाइयारिफोरजों थाफानानै थुनलाइनि रोसिखौ लानो मोनोब्ला गोजोननाय मोनो। आं गाव थुनलाइगिरि नङाब्लाबो थुनलाइगिरिफोरनि जाबायदि रुइदोब आखुथाय, थुनलाइगिरिफोरबायदि जाबायदि माने इयुनखौ नोजोर बोनानै गावनि गोरबोनि बाथ्राफोरखौ बिजिरनाय बा फोरमायनाय, बेफोरखौ बिथांमोनजों थाफानो मोननानै बेफोरखौ जुदि कालेक्ट खालामनो हायोब्ला गावखौ जों सोदांनायाव गोरलै जानो हायो। बेनिखायनो बिथांमोना थुनलाइनि जिखुनु हाबाफारियाव बाहागो लाबाय थायोखाय बाहागो लानो लिंहरनाय लेखा आं बेवहाय नुजाफैनाय जादों। बाखि जेबो गैया, आं सासे सरासनस्रा सुबुं हिसाबैसो बिथांमोनजों बाहागो लादों। सार, बे आफादनिनो आफादगिरि बिथांखौ लाइजामनि गेजेरजों ट्रेक्टनि होदों। नेहाथारिसो। दायनिगिरिया साजा मोनगोन रावबो बारग'आ आरो बेनि सायाव जोङो नायबिजिरगासिनो दङ आरो सोर लिरमारदों बेखौ जोङो संदानगासिनो दङ। रावबो दायनिगिरिया जोंनि सरकारनि दिनाव बारग'नो हाया। सोरबाया जोंनि गेजेराव आफादफोरखौ मुं सुफ्लानानै हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो नागिरदोंबा, आगुनि बायदि ब्लाड सेट खालामनो नागिरदोंबा, बेखौ जोङो निमाहा होआ। सार, नोंथांआबो सासे राजखान्थिगिरि, नाथाय राजखान्थिगिरि बिथांमोना जे बुङो जे बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव, दा बेनि बेलायाव मा बुङो? बर' हारिखौ मालाबाबो फोजोबनो हाया। जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर' हारिया बुरलुंबुथुर जौयेनाव जुग जुग आलो गोजोनै रायजो जाबोदों। नंगौ, सम आरो थासारिजों गोरोबफानो हायियाव आप एन्ड डाउन बे जालायबाय थाखागोन। अब्लाबो जोंनि बर' थुनलाइ, बर' राव हारिमुवा जेब्लायबो गोजौआव। जोङो जुदि नायो, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोनोम जादोंमोन, बे जोनोम जानाय जिसु ख्रिस्ट'खौ बा गोरलै जिसु ख्रिस्ट'खौ सानजा देशनि 3 गनकफोरा थांनानै बरायहैदोंमोन बेथलेहेम हादोराव। बे टाइमाव प्रिथिबियाव मोनसेल' थावनि दङमोन, बियो प्रागज्यतिसपुरमोन, जेराव ज्यतिषि बिद्याखौ सोलोंनो प्रिथिबिनि गुबुन गुबुन खनानि मानसिफ्रा जों बर' हारिनियाव सोलोंफैयोमोन। जाय बर' हारिया प्रिथिबिनि जौसिन हारिफोरनि गेजेराव मोनसे हारि, बे हारिखौ दिनैनि दिनाव फोजोबनो हागोन बे गोरलै खोथा नङा। मानोना बर' माहारिनि जा माहारियारि बाद, बे माहारियारि बादआ गुबुन सुबुंनि बा गुबुन हारिनि माहारियारि बादजों मालाबाबो दागा फाल्लाजों सुजानाय मोनसे हारि नङा। गथिखे जोंनि हारिया मालाबाबो जोबा। आथिखालनि लाइमोनफोरा लेखा गोरों जानानैबो थुनलाइयाव खामानि मावनो आवगायबाय। बियो समनि नासयनाय। गथिखे समजों खारफानो जों सोलोंनांगोन। थुनलाइयाव आखाइ होआ बेखौ होननानै जों बुंनो नागिराखै, खिन्थु आगोलनिख्रुइ तुलनामुलक भाबै जों दा खम जादों। बेयो बर' हारिल' नङा, गुबुन गुबुन आसामिस थुनलाइ, नेपालि थुनलाइ बा गुबुन गुबुन थुनलाइफ्रावबो बे हालोदा फैदों। गथिखे जों एसे सांग्रां जानायनि सम फैदों। मानोना ग्लबेल मुलुगाव ग्लबेलिजम केरेक्टारजों चेलेन्ज खालामनानै जोंनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनायाबो गोरलै खोन्था नङा, बे सैथो खोन्था। खिन्थु मन'जोबनायाबो गोरलै खोन्था नङा। बेनिखायनो जोङो दा जा अबस्थायाव दङ, बिनिख्रुइ साबसिन अबस्थायाव थांनो बड'फा इउ एन ब्रह्मनि जा गेरेमसा हारि दानायनि सिमां, बेखौ खालामनोब्ला, जाफुंसार होनोब्ला सोलोंथाइ बिथिं, थुनलाइ बिथिङाव जोङो आखाइ होनायजों लोगोसे जोंखौ मोनसे सफिस्टिकेटेड हारि हिसाबै दानायनि मोनसे सम फैदों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट,
थार्ड एन्ड फर्थ ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।